खुलुमबाय आं जयस्रिना जेरै बयखौबो बड' सिख्ला चेनेलाव बरायबाय आरो दासो सिखारदों दा सिखारनानै दुगैखां आरिखां मेकआप लानोसै दिनै जोंना कलेजाव शुट दं दानो रायलायखादों दा बाहेरायाव थांनायनि उनाव रायलायनाया बन्द जागोन नालाय मा खालामदों हाय होनजों मेकआप लागासिनो नै बिथाङा पुलिसनि रल लादों जेंगाव खर' गाज्रि हाबदाल गैयाथ' आं ब्लग हेगारनो नागिरदों नालाय ब्लग हेगारनो नागिरदों ओरै देखाय मेथाइ गोजासै ना माबानि बेगावनो गारि सिङाव गाखोनानैबो ग्रुप कल बाव थांगासिनो दं सुबनसिरि कलेजाव कलेजनि शुट एसे लानो आरो आंजों लोगोआव दं हादोरबा आंनि ब्लगाव हाय होनो हाय आरो दं ओमफ्राय प्रबिन ओमफ्राय बाजै जेनबानि ओमफ्राय आगैबो नामाया कलेजाव मोनफैबाय जोङो आरो माखासे खिनिखौ नेगासिनो दं गासिबो मोनफैथ'वाखै बाजैया जोंना स्क्रिप्ट गोसोआव लाखिगासिनो दं गोसोआव थायाखै बिराद गोलाव डायलग हेल' लोगोफोर नै जोंहा जयस्रि नार्जारिनि हायनारि बर' सिख्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय नै जोंहा आगर गैयै आर'नाइ शुटिंखौ गगामुगाव थानाय नैबे सुबनसिरि कलेजाव लाफैदों दिनै एसे मोजां रल दङ बेखायनो दा नायलांदो नोंथांमोना नुलांगोन बोरै बोरै खालामनाय जायो मेकआप खालामगासिनो दं दिनै बिराद हाइ फाइ जागोन शुटिंआ आइफन नामालै नै मेकआप खालामनो रेडि जागासिनो दं जोंनि इन्सपेक्टर दङ नै गनमाया बसुमतारी सरगियारि डेन्जार गावलाबायगोन नामा बेलाय मिथिलाय गावनायखौल' मिथिखागौ क्राइम ब्रान्चनि नालाय मानसिया डेन्जार एकदम इनकाउन्टारखौ मिथिखागौ डेन्जारसो नायलांदो दा थांसै होनना बुंहरखाबाय आं बुंनो ओमफ्राय नायसा नायदों हराव लोंनाया गारनाय अरेन्ज लोंनायाव नोङो नै आदा मोगथाङा दिनै जिएस देरहाबाय जिएस जाबाय अ जों भट होदों बेनो एमएलए जागोन जोंनो ओमफ्राय गंसे गंसे न' होगोननो बियो ओमफ्राय बलेर'बो बायना होगोननो ओंखायनो जों देरहा होदों नों मा बिगोन उनाव Buy bolero, 20 bolero for them. Direct bol dia ham. Yeah. On the spot. Bayu binu. साननैसो उनावनो आखायाव आइफन नुगोन Bolero. नों मा बिगोन उनाव देरहाखाबाय आंनो गावसोर लाजोबगोन आं नोंनो आइफन होगोन आइफन होगोन माथो जोंनो मोनसे मोनसे ओमफ्राय अमा फारामबो लुना होगोननो अमा फाराम आसा बिबारखौ लाबोजोब सिखारनि जोंना शुटआ जोबबोबाय आरो दा जों रुम सिङाव दंफैयो मेकआपखौ फुगारदों खिन्थु मोखांखौ सुथ'वाखै दासिमहालागै गोसोम गोसोम नुनानै दं आरो बिनानाव सानैया माबा जाना फैबाय पक'रा बेफोरखौ खोन्थानो हामा जानो लुगैयो माथो आरो बिनानाव सानैया जोंना बिराद फनाव बिजि जानानै दं आं देखायनि नोंथांमोननि सिगाङाव बि सानैखौथ' अयथासार बेस्थ' जायो माने रुमाथ' हिन्जावसानि रुम ना मानि रुम हमनो हाला साइजानो खादो आंनि बड' सिख्ला चेनेलाव फैनो मोननायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों माने बिसोरो
Oh, सासे बड' सिख्ला वाव इमान फेमास इउटुबारनि चेनेलाव जे इसोर गावसिनि मोखांखौ दिन्थिनो हासिगोन बेखौ माने बिसोर बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय आं इमान एसे रायलायनाया बारा जाफ्लांदों निमाहा बिनाय जाबाय येस नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आङो बिराद बोसोरसेनि उनावसो आं भिडिअ होफिनदों बोसोरसे आं गेप लादोंमोन एसे दा आं गेजेर गेजेर होलांबाय थागोन बेखायनो एसे बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बिब' बिनानाव केमेराखौ आं बन्द' खालायनि बेनि उनाव दसे उनाव आं आब' होनफिनगोन दे